खुलुमबाय पान्डेगाफोर दिनै नोंथांमोननिसिम आरोबाव आं मोनसे भिडिअखौ लाबोदों जाय भिडिअआ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो मोजांथार जाय इसोरनि जिउजों दैदेनजानाय जोंनि गेजेराव सासे जाय बिथाङा धोरोमसुला आरो बे इसोरखौ मोननो बावाखै आरो बिथाङा सोर आरो बबेनि बिथांखौ नोंथांमोना लासैनो मिथिनो मोनगोन दिनै आं बिथांखौ लोगो मोननायाव गिबियावनो आङो बे चेनेलनि गेजेरजों बिथांखौ आं बरायनायखौ लाग्रोयो आरो बिथांनिफ्राय आंनि गोजोननायखौ बिथांनो होग्राय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय गिबियावनो आङो आदाखौ खुलुमनायखौ बावबाय आदानिसिम आदानि चेनेलजों आरो गासै रायजो राजाफोरखौ आङो गोसो गोरबो सिंनिफ्राय आंनि सिबिनाय खुलुमनाय अननाय मोजां मोननाय गासैखौ बावहरग्रोबाय पान्डेगाफोर दिनै जोंनि बे अननाय सिबिनाय खुलुमनायखौ नोंथांमोना नाजावदो आरो दिनै बिथांखौ आङो लोगो मोननाया आंनि थाखाय जोबोद रंजाथाव आरो नोंथांमोननि थाखायबो जोबोद रंजाथाव बिथाङा सोर आरो बबेनि बिथांखौ नोंथांमोना दा लासैनो मिथिनो मोनगोन पान्डेगा गासै फोथायारि आइ आफा आरो बिथांमोनहाफोर आरो बे चेनेलखौ नायग्रा अनसायग्रा साफ्रोमनिसिमबो आंनि गोरबोनि अननायजों लोगोसे आरो दिनै जाय फंबायखौ आङो लोगो मोननायजों लोगोसे आं बिथांनाव सोंनो सानदों आदसा नोंथाङा बबेनि आरो मा नाम आरो बेजों लोगोसे नोंथाङा इसोरखौ मोननायजों लोगोसे नोङो सासे इसोरखौ मोननाय एबा इसोरनि जिउनि दैदेनजानाय सासे काथलिक फोथायारि नोंथाङा माब्रै बे इसोरखौ मोनखो आरो नोंथाङा बबे धोरोमनिमोन आरो माब्रै नोंथाङा दिनै जिउआव माबायदि बासायजानायखौ मोनखो बेनि सोमोन्दै आरो गावनि मुं आरो जायगाफोरखौ मिथिनायजों लोगोसे नोंथाङा जोंनो एसे मिथिहोनो हागोन नामा गिबियावनो आङो आंनि मुंखौ खोन्थाग्रोनानै आं लानो आवगायबाय आंनि मुङा मुस्रि मेट्रिक नार्जारि ओरैनो गामियाव आंखौ जोंब्लावबो होननानै मोनथियो आरो जोंब्लावआ ओरैनो गामिनि मानसिफोर गाबज्रिग्रा ओमफ्राय गामिया आमलायगुरि ओमफ्राय पस्ट अफिसा गसाइनिसिना डिस्ट्रिक्टआ क'क्राझार औ पुलिस थाना होनोबा सेरफांगुरिनि आन्दाराव आरो पि एस सेरफांगुरि दा मथथे आङो नंगौ आं खृष्टान नङामोन गिबियाव मानोना आङो आङो हिन्दुसोमोन आरो बर'नि बाथौ जेरै माने रक्तबुलि होननाय माने बर'आथ' बे रक्तबुलिखौनो माने गोबां माहारियाव खुलुमो आंबो बर' माहारिनि सासे रक्त होनानै बाथौ खुलुमग्रा आंबोमोन आरोखि जिनिसा बुजियाखिसै आङो माने मा खेथ्रआव आङो बेफोरबायदि मोनसे समाव आं सैनांखो मानोना आंनि सैनांनाया गोबां सहायख' हायै आरोखि जिनिसानो माने हमनो हाया मथथे आं दा बुजिफैदों निस्सय आंखौ माने नासयजानाय आरोखि आङो सैतानजों नासयजादोंमोन बे नासयनाया ओरैबायदि माने सहायनोनो हाया आरोखि बिदिनो माने मा होनना फोरमायनांगौ जाखो बिदिनो सिमांबो गारि नुहोहोलाङो बेनिफ्राय मोनायाव माने उन्दुनो हाया बिदिमोन आरोखि ट्रिटमेन्टफोर लायाखै नामा ट्रिटमेन्टआथ' लायाखै लानाया आगोलाव नोंहा बे बेरामाव गोलैदोंमोन गाज्रि सिमां एबा गाज्रि जाथाय बेफोरबायदि जाथायजोंनो गोबां सैनांदोंमोन बिनि गेजेराव नोङो डक्टरफोरनिबो अजाफोरनिबो जेनेबा माबाफोर ट्रिटमेन्टफोर लादोंमोन नामा डक्टरफोरनि ट्रिटमेन्ट लानाय जायाखै खिन्थु माब्रै जाबाय आंनि माबायाव आं बै अजाजों गोबां माने फुजा होनाय जादों आरोखि बे आंनि नासयजानायनिफ्राय माने आं उदां जानो थाखाय गोबां माने फुजा फानि होनाय जादों बर'नि रक्तबुलि जा नियम निथि दङ आङो कमप्लिटलि मावजोबदों आरो खस्थ' खालामनानैब्लाबो रक्तनाथ' बिदिनो खेराइनाय नियम खेराइबो होदोंमोन फुजा खालामदों फुजा खेराइयाबो 3 बोसोर जेरै बुंदों 3 बोसोर खेराइ होदों आङो बिनिफ्राय खेराइखौथ' रायजोआवसो होयो आजां गाजां गिदिर खरसानि
औ दा बेफोर खेराइखौ आं हारसिंनो खेराइनो बायद' जादों आरो माने आंखौनो आं बै सैनांनायनिफ्राय माने उदां जागौबा साइसआव औ फुजा फानि होनाय बिदिनो रेस्ट गैयै जालांबाय बेनिफ्राय एसे गेजेराव बिदिनो दबजानाय बायदि जादों उनावहाय माने बे बारा जाफिनबाय औ जाया फुजा होबाबो बेनो बे गावखौ थैगोन बायदि मोनो ना माबायदि गावनो मिथियाना ओरैबायदि जायो सैनाङो माने गोसोआवनो उनावहाय बारासिनसो जायो सावबदां जायो माने थानो हायि बायदि संसारा माबायदि जागोन साननायजोंनो साननायानो ओरैबायदि माने मोजांबो गाज्रिबो गोजावहा माने ओरैबायदि कन्ट्रल गैला आरो बेलेन्स गैयै बायदि जालांबाय माबानि नोंनि थानो गोसो गैला संसारावबो ना मारै बेबायदि स्टाइलनि बेखौ लास्टआवसो आदसा औ माने बोरै बारा जायै जानानै बे लास्टआवसो जाहैदों आरो खेराइनाथ' खेराइजोब्बाय खेबथामबो खेराइबाय गिलु फालु दाना खेबथाम लास्ट जेब्ला खेराइखाङो अब्ला आङो माने मोजां मोनाखिसै गोसोखौ हामनायबो मोनाखिसै गावखौ माने गैखाला आं माथो बारासो जाबाय आं आजां गाजां फुजा फानि होबाय खेराइबाय होमबा आं मानो मोजां जादिया आं बोरै जाखो फुजायानो जोबजोब्बाय आरो आं जुदि दंबावबा होबावगौसोमोन गैला नियमजों जोबजोब्बाय बेबायदि जाबाय आरो ओमफ्राय माथो उफाय आं मोनसे हराव जे दिन खेराइ जोबदों ओइदिन बेनि अखानायैनो आङो मोनसे सिन्था खालामनानै उन्दुदोंमोन जिहेथु आङो खिन्थु रावबो मिथिया आं रावनोबो खिथायाखै नोंनि बे आंनि साननायखौ सोमोन्दै रावबो मिथिया बेरामखौ माबाबाय मिथिजोब्बाय आरोखि न'खरना जेनेबा नासयजानाय होनना मिथिबाय ओमफ्राय मिथिगौ ओमफ्राय दाना आङो आंनि गोसो सिङाव मोनसे स्पेसियेल थांखि लाबाय आरोखि आं मा थांखि लाखो हामलाब्ला माने बे थांखियानो जाहैबाय आं एथ' गाज्रि माने सैनांनायखौ लानानै आं बे संसाराव थांनानै थाला नों बबे इसोरखौ खुलुमोना सोर इसोरा नोंजों माबाफोर नुजादोंमोन नामा नुजानाया माने नुजानाया नै फारि आं लाबोनोसै आदा ओरै लाबोनोसै माने जिनिसानो हामखाला नालाय आं गोसोआव गाब्रायबाय ओरैबायदि गाब्रायबाय मानोना आं मानो बिदि जाखो एथ' सैनांनायखौ लानानै नों सोंनायल' जाबाय मानो बिदि जाखो आं गोसोआव आरो मानो बिदि जाखो आं माब्रै बेबायदि बोरै बेबायदि एथ' सैनांनायखौ लाना आं बोरै थांनानै थाबावनो गोसोआवनो मालाबा मोजां मालाबा गाज्रि मालाबा मोजां मालाबा गाज्रि बै डास्टबिन मैला गारग्रा मोनसे बक्स गैया होमबा बेयाव जेरै मैलाया थायो गाज्रि जाखान्दा माखान्दा मैलाखौ बे डास्टबिनाव गारो आरोखि आंनि गोसोआ बेबायदि जालांबाय होमबाथ' आङो थांनानै थानायनिफ्राय थायैआनो स्रा साबसिनसै आं बेबायदि साननाय हनाय गोसोखौ गुलाय गुजाय असान्थि गोसो लानानै मालाबा गाज्रि सानो मालाबा मोजां सानो आं बेबायदि गाज्रि साननाय हनायखौ लानानै आं बोरै थांनानै थाबावनो आङो गथिखे गावनि जिउखौनो फोजोबनोसै हयथ' नैबे सप्तानि गेजेरावनो आं गावखौ सानबाय आं बे सप्तानि गेजेरावनो आंनि जिउखौ आं माबा मोनसे खालामनानै बुथारना लानांसिगोन नङाबा आं उफाय गैला बेबायदि सानबाय आरो आं गावनि जिउखौ फोजोबनानै लानो थांखि लानाय मोनसे गोसोआव फैबाय बेबायदि साननानै आं ओइदिननि मोनायाव उन्दुबाय ओइदिननि मोनायाव उन्दुनानै ओमफ्राय दाना थिग सोरांसि आरोखि सोरांसि सम ओरै 12थानि ओरै उनाव 12थानि उनाव हर गेजेरनि उनाव ओरै 1था 1:30 2था बे खयथासो जाखोमोन समा 1थानिफ्राय मथा मथि 3थासिमनि गेजेराव आरो बे दाना इसोरा क्रुसजों लोगोसे आंजों सिमाङाव नुजाफैबाय एकदम बै गिर्जायाव प्रभु जिसुआ बिनि सिगां सोरबा नुजाग्रोदोंमोन नामा बिनि सिगांथ' ओरैनो आबां जाबां बिदिनो सैतानफ्रा नुजायो मायो सोर नुजायो बिदिनो अनेक साननाय दंमोन नामा साननाया इसोरा सोरमार असे इसोर सोर माने बिदि साननायफोर दंमोन नामा समाय गथे नों बिदि सानो बिदिबो सानदोंमोन नामा आङो समाय गथे आरो बिदि सानो आरो बिदिबो ओमफ्राय जेब्ला आन्दायो जेब्ला जोङो दुखुआव जायो
बबे इसोरा बोखांबावगोन माने आङो सोर इसोरा नंमारगौ बेखौ साननाय जोंनाव मानसिनाव साननाय बिदि थायो मथथे आंनाव बेबायदि साननायाबो समायथ' माबा फैबावाखैसोमोन आदसा आं हामखाला थांसाला औ बेखौ माने हामखाला आरोखि आङो आदसाला डाइरेक्ट आं बिदि हामखाला सन्देहजों गावखौ फोजोबनानै लानायनि थांखि लादोंमोन दा बेबायदि साननायावनो इसोरा सिमाङाव आंजों नुजाफैबाय क्रुसजों लोगोसे एकदम नुजानानै थाफैबाय आरो आफाङाव औ जिसुआ औ आंनि खाथियाव लानानै क्रुसजोंनो जिसुबो क्रुसजों दंफायो लोगोसे औ जिसुआ माने क्रुस गोजाल' नङा क्रुस गोजा नङा गावनि मोदोम थै एकदम ओरैनो दंजोबखायो एकदम महर थाफानासो औ औ महर थाफानानै दाना आफाङाव थाबाय बिदिनो आङो सानबाय आरो सोर हाबफैखो ओमफ्राय आदसा बे क्रुसाव फैनायनि महरा थैफोर दंमोन ना ओरैनो बाब्राबनायमोन ना ओरै जोंब्लावनायजों फैदोंमोन बे माबानि बायदि गिर्जानि बायदि आदसा गिर्जायाव जेरै दोनो बिदिनो गिर्जाफ्रावथ' माखासे थैफोर थायो औ बे सेम गिर्जानि बायदि सेम बै माबानि आरोखि गिर्जानि जेरै एरै गिर्जायाव जों दा आं नुफैबाय आरो गिर्जायाव बे इसोरानो आंजों नुजादों बिदि आरोखि दा बे नुजानायाव बे आं सानबाय सोर फैखो ओमफ्राय आङो दुफुं सिखारबाय आरोखि दुफुं सिखारनानै आङो आथिंनिफ्राय खर'सिम नायबाय जिसुसो औ हाबाब आफा नों मानो फैखो होननानै आङो खेबथाम खुलुमबाय आरो सिमाङाव सिमाङाव खेबथाम खुलुमनानै ओमफ्राय जै खेबथाम खुलुमखांदों आं सिमाङावनो हामबायबो सिमाङाव हामबाय औ ओमफ्राय थागथि आं ओरै नायदावबाय आरो आंनि माबाफ्रा स्रां मोनदोंना मोनाखै आं ओरै दांनायजोब्बाय सिमाङाव ओरै दांनायनानै नायदावजोबनाय बिदिनो गय बिफां फिला दङ ओमफ्राय बिदिनो नायदावना स्रां मोनजोब्बाय गोजोननायजों बुंफबबाय आङो हाब आं माथो मोजां मोनबाय आं माथो मोजां जाबाय एबारावथ' आङो बिदिनो गान खननो हाफिनसिगोन बिदि होनबाय आरोखि आं सिमाङावनो एकदम बेखौ आं बुंथारदों जेनेबा आं माथो गान खननो हाफिनसिगोन आंथ' मोजां जाबाय होननानै सिमाङावनो आं रंजाबाय बेनो आरोखि फार्स्ट इसोर नुजाफैनाया आदसा नों जिसुखौ लेंहरदोंमोन नामा आं लेंहराखै जे बेनि सोमोन्दै सानदोंना सानाखैमोन आङो फै होननानैबो सानाखैमोन बिदि सानाखैमोन आरो बेखौ नोंखौ सोखागोन होननानै बे सानाखैमोन आं सानाखैमोन माने सिमांनि गेजेरजों मोगथाङाव हामखोना हामदिया नंगौ इसोरा सोर आं बेखौ मिथिबावामोन आदसा ओमफ्राय बे सिमांनि गेजेरजों बे सिमाङाव हामनायानो मोगथाव होननाय दिनैसिम आं आदाजों लोगो मोनलायनाय बेनो आरो बेनिफ्राय नोंनि हिन्जावा बेनिफ्राय नोंनि गामिनि मानसिफ्रा उनावहाय मा सानखो माने बिसोरो हामनायखौ नुनानै आंनि हामनायखौ आं खोन्थाबाय हिन्जावनो माने आं ओरैबायदि सिमां नुदों ओमफ्राय न'आवहाय आदैया खृष्टान बेबो बेलिभार्सनि काथलिक नङा ओमफ्राय बेनो फुङाव थांनानै खिथाहैबाय आङो आदसा बे काथलिक नङा बेनो खोन्थाहैबाय बेनो ओरैबायदि आं नुदोंलै इसोरखौ आं नुदोंना बे सिरि थाबाय आरो आदैया ओमफ्राय बे एसे फंनैसो बानजायबाय इसोरानो बेसोखा जाबाय आरो बेबायदि फंनैसो बानजायनानै बाराबो बानजाय हाला हिन्दु गराम जाबाय नालाय बिदि आरोखि फंनैसोल' बुंनानै जिसुआसोखा इसोरा बिदि होननानै दिनै हामनाया बेनो हामनायानो हामनाय बेनिफ्रायथ' नों हामनायनि उनावहाय बेसेबां बोसोरनि उनाव नोङो जिसुखौ नाजावखो आं नाजावनाया बे फार्स्ट नुजानाय आरोखि हामनायनिफ्राय थेवबो आं हमनो हाबावाखै आं जे माने खृष्टानखौ थाब लानांगौ ना मानांगौ बाप्तिस्मा लानांगौ ना मानांगौ आं कयेक सप्ता आं हमनो हाबावाखै जिसुआ जे नुजाना आंखौ फाहामलांबाय बे जिनिसखौनो आं हमनो हाबावाखै दाना हामनानै बै आंनि गाज्रि साननाय जे आंनि जिउखौ फोजोबनानै लानो साननाय बे ओइदिननि सिमाङावनो आं बावखाबाय आरोखि ओमफ्राय बे मोजां जाबाय नालाय दाना बिदिनो आङो एसे कन्ट्रलाव थाबाय मानसिया बिदि कन्ट्रलाव थानानै बेसे बिदिनो माबाबाय आरोखि आं सिन्था खालामबाय सोरनो खिथागोन सोरनो खिथाया बेबायदिनो इन्टिभिलाव आं खिथाहरबाय थागथि राजु बिदा राजुनाव फन हरबाय आं बे केसिउ दामग्रा मुसुखा फंबाय आदसा आदा ओरैबायदि आं सिमां नुदों ओमफ्राय बासिनो बे राजुआ बुंबाय आरो बिदाजों माने नै ओरैबायदि
जोंनि गेदेरजों रायलायनायलाय होननानै बे होदोंमोन आरोखि। ओमफ्राय बे बिदाजों रायलायबाय आं ओरैबायदि सिमां नुदों आदा, माने इसोरा, नोंसिनि इसोरा आंनाव फैदों, आं बेबायदि सिमां नुदों। आदसा ओमफ्राय बे डाइरेक्ट बुंहरबाय, ए फंबाय नों माबाफोर जादों नामा, माबाफोर जादोंमोन नामा, लोमजाबायदोंमोन नामा, नोंथ' हामबाय होनना बुंहरबाय डाइरेक्टनो, जेबो खोथा गैया। नों माबाफोर जादोंमोनब्ला नों हामबाय, इसोरखौ माने नुदोंब्ला हामबाय नों होनहरबाय आरो। नों हामबाय, माबाफोर लोमजाबायदोंमोन नामा, माबाफोर जादोंमोन नामा होनना सोंहरबाय, आदसा नों हामबाय होननानै बुंहरबाय आरो। बिदि आरोखि आं बे आदानिसिम खोन्थाहरनाय जादों। दाथ' मिथिबाय नोङो बेसेबां बोसोरनि उनावहाय बेनिफ्राय जिसुखौ नाजावखो? सोर 7 मास रावबो थोनाखै, सोरबा मानसिया रावबो रायलायाखै आंजों। सोरबा काटलिक फादार सिस्टारफोर ना दैमालु, सोरबा नोंनि काटलिक, सोरबा बिदा फंबायफ्रा काटलिक जा एबा ख्रिस्टान जा होननानै सोरबा थोनदों, नों गावनि गोसोजों थोनाखै, नों जिसुखौ नाजावदों? रावबो मानसिया थोनाखै। नोंनि गोसो गोथारै नोङो जिसु ओरैबायदि बाव आदा, बै जे आं सिमाङाव फार्स्ट नुबायना, औ बेनि 7 मास थादों आङो, थेवबो बुजिया। दाना इसोरा आंजों सप्ता खेबसेयाव खेबनै गाहाम, मालाबा खेबसे, मालाबा खेबथाम गाहाम, मालाबा मासाव खेबनै खेबथाम बिदि नुजाबाय थायो। औ नुजाबाय थाबाय, बेबायदि आरोखि। खर बिदिनो नुजाबाय थायो, मालाबा बिदिनो उन्दुनो हायै साइस, बिदिनो आं गोसोआव सानबाय थाबाय, आङो नोंखौ आजावनोसै फोरबो, र' एसे नेथ'बावदो, आंहा थाखा फैसा जेनेबा एसे सोलिनो नांगोन मागोन, बेफोरबायदि सानै आरोखि। बिदिनो सप्तायाव खेबसे गाहाम, बिदिनो 7 मासआ आंजों इसोरा नुजाबाय थादों, इसोरा आंजों। बेनिफ्राय आरो लास्टआवहाय आरो क्रुसजों फैबावदों बे। क्रुसजों फैथारनानै माने आं बुजिद'थ्राखिसैना, माने गोसो सोलायनांगौ ना मानांगौ, आं बुजिद'थ्राखिसै, बेबायदि जादों खोमा आरोखि आंनि माबाया। ओमफ्राय क्रुसजों फैनायाव ओइदिननिया जाहैबाय, आखाइया आगदा आखाइखौ थल्ल' बख'दों। सोर बियो? औ, जिसुआ क्रुसनिफ्राय थल्ल' बख'नानै, ओमफ्राय आं गावनिथिं मोखां जायोबा आंनि आगसि खावलाया गावनि आगदा साइडजों गोलैयो। ओमफ्राय बे थल्ल' बख'नानै गावनि आगदा आखाइखौ खावलायाव ओरै नांहां खालामदों आरो, नांथायाखै, एसेबावबो नांसैमोन, नांहां खालामबाय। ओमफ्राय बिदि बुंनानै, आं माब्लाबा फैगोन खि फैगोन, जिसुआ बुंबाय। औ, जिसुआ बुंबाय। ओमफ्राय रोमै ओरै क्रुसजोंनो बे गोजौ फारसे फैगोन, माने बुगोन खि बुगोन, बेखौ जानो मारै आं फैगोनखो होनदोंदां। सोबानायनि अर्थ'आथ' बे फैगोन, नोंखौ जायखिया फैगोन ना फैगोन खि आंनियाव फैगोन ना आंखौ बाप्तिस्मा ना माबागोन, अख्रा जानायखौ लानानै जिखुनु बे जिनिसखौ आं ओरैबायदि, आं बुजिनायाव ओरैबायदि बुजिदों, फैगोन खि फैगोन माने आंनाव, आंनि मैखुनाव बियो फैगोन, आं बेखौसो हमदों आरो। बिदि स्टाइल आं हमदों आरो, खिन्थु मा रोखोमै बुंलांदों आं बेखौ हमनो हायाखैमोन। आंनाव बबाव फैगोन, आं माब्लाबा फैगोन खि फैगोन होनदों, बबाव फैगोन, आंनि मैखुनाव फैगोन आंखौ बासायनो, आरो आंजों थासिगोन नामा, बे समावथ' बियो नोंनि अनथराव गैथ'वामोन, जेनेबा थायो। जेनेबा आरोखि बे खेबसेया लास्ट आरोखि क्रुसजों। दाना आङो बुजिद'बावाखिसै। दाना बे सान थांलायबाय, बे सान थांनानै दानिया आइ मारिया 1 सप्तानि उनाव नुजाबावनोसै। औ, आइ मारियामा। नों मारियाखौ गाबज्रियोमोन नामा? आं गाबज्रिया, गाबज्रियामोन, आं गाबज्रिया आरोखि। ओमफ्राय दानिया सानसेखालि हराव आङो उन्दुबाय, उन्दुनानै दानिया आइ मारियामा फैगौ, बिदिनो आइ मारियामा बेनो। ओमफ्राय दाना फैगौ, बे आं दाना उन्दुगासिनो दङ, रागा जोंबोबाय आइ मारियामा, रागा जोंबोनानै आङो दुबफुं सिखारबाय आरो, सिखारनानै बिसिनायाव जिरायबाय, माने फिसाखौ एसे अननायजों राया होमबा, अननायजों, औ, बेबायदि आइ मारियामा आंखौ बुंबाय थाबाय आरो। औ, ओरैबायदि होनबाय आइ मारियामा,
माने अननो नागिरबाबो अननो नागिरजाया आदसा बासायनो नागिरबाबो बासायनो नागिरजाया अ उनाव सोरखौ दाय होयो आइ मारे मा आइ मारिया मा खाथां डाइरेक्ट औ स्वयं उनथारबाय औ उनाव सोरखौ दाय होयो उम आं आसुरित मोनबाय ओमफ्राय उम बेबायदि आंनि खोमायाव थ्रोब हाबबाय बे आइनिफ्राय बे समावथ' नों आइ मारेंखौबो गाबजियाखै गाबजायाखै आंजों फैनाबो बिदिबो सानाखैबो औ सानाखैबो ओमफ्राय दाना आं सानबाय बे सेकेन्डआव सानबाय आं अ बेथ' खृष्टानफोरनि मामासो माने नों बुजिथ'रै औ बायदि बुजिथ'यै सम माने अहंखार बायदि औ जादों अहंखार बायदि औ आरो ओरैबायदि होनबावबाय बुहुमाव बेखौ होनथारदों बुहुमाव नों बायदि अहंखार मानसि गैया आइ मारेबो बुंबावबाय औ बुहुमाव नों बायदि अहंखार मानसि गैया बिदि एकदम होनथारदों बेखौ अननो नागिरबाबो अननो नागिरजाया बासायनो नागिरबाबो बासायनो नागिरजाया उनाव सोरखौ दाय होयो बेखौ आइया आंखौ बुंदों आरो एकदम आइनि रुपाबो बेनोखा गाननाय जोमनाय सेम आइ मारेबो बेबायदि औ बेनोखा एकदम ओमफ्राय आं ओरै गंनानै थाबाय आरो गंनानै थाबाय थाबाय दाना बे बुंनायनि गेजेरजों मा बे बुंनायनि गेजेरजों नै दाना जानोसै गथ'नाया आइयाथ' फैबाय फैनानै सानथामल' आङो थानानै दाना आंनो बुरि बिसिखौ थिनबाय आङो जानाय नंला थुदु बाप्तिस्मा लाथारनोसै थ' खारलांथारनोसै न'आवथ' लाहोआ गामियावबोथ' पारमिसन गैया खृष्टान लानांगौबा गामिनिफ्रायनो खारनांगोन आङो गामियाव एसे रायज्लायबायदोंमोन गावबुराजों ओरैबायदि आयं आंथ' हामजानायखौ मोनाखिसै आङो जेनेबा आं खृष्टान लानांसिगोन होननानै ओमफ्राय गावबुराया होनबाय माने आयेनखौनो जों लागोआव माने खृष्टान लानो मोनै खालामना दोनबायबा आयं बहाथो लानो होनबावनो नोङो नांगौबा गामिनिफ्रायनो थांदो थांनानै लाहैदो होननानै होखारबाय आरो गावबुराया आंखौ माने दुम दाखालजों नङा मोजां रायलायलायनायजों होखारबाय आरो ओमफ्राय न'नाबो बिमाया माबाबाय खृष्टान लायोबा बाव दाथाखा खृष्टान लायोबा बाव दाथा जोंहा रायजोजों उसुबिदा जागोन न'आव जादेर लोंदेर दिगदार जागोन नोङो गथिखे थां न'आव थानो मोना बहा थांनानै लायदो ओमफ्राय गावबुराबो बिदिनो आयं जोंनि गामियावथ' बिदिनो खृष्टान लानो मोनै आयेनाथ' दंखायो नालाय नोङो माने हायोबा गामिनिफ्रायनो दोरोदनानै माने दस्रा जायगायाव जों जेराव थांगोन बेयावनो लायैदो जों बेवहाय आयेनखौनो गोदान बानायफिनबाय बेफोरबायदि बुंबाय आरो गावबुराया आंखौ मोजां सावरायलायनायनि गेजेरजों होखारहरबाय आरो दुम दाखालजों नङा नांलाय खमलाय बुलाय बुसि आं गामियाव गैया आरो गामियाव थानो मोनैनि आङो होखारजानाय औ जिसुनि मुङाव अब्लाबोथ' नोङो बाप्तिस्मा लाथ'वाखैमोनदां आं लाथ'वाखै ओरैनो सानसे आगोल होखारजाबाय माने लासिगोन गाबोन बायदि औ बाप्तिस्मानि सिगां माने लागोनखौनो गोसो खुसियै ओंखारबोबाय औ निमाहा होना आं जेबो सानाखिसै इसोरखौनो जुदि नंगौ इसोरखौ आं मोनसैब्ला नोंखौथ' रावबो खृष्टान ला होननानै रावबो बुङाखै सोरबा फादार सिस्टार बिशप सोरबा खृष्टानफ्रा बुङाखै जिसुआसो नोंखौ लेंदों एकदम सैथो आरो बिसोरबो दायनिगिरि हमनो हाया नाथाय गावसोरनि समाजनि आयेन बादि बिथांमोना बे खृष्टानफ्रा बे जायगायाव थानो मोना होननानै दा नोङो जेरै गावसोरनि हुदा बायदि मोनाखै आरो आं पारमिसन बिबावदों गावबुरानाव आयं आङो मोसा गालगाब खोमैनो आन्था माने बाहायनो खृष्टानखौ लानानै आं थाथ'नोसै कयेक मास मोननै मोनथामल' हजों आं न' लुहैगोरनो ओमफ्राय आं थांगोन होननानै नांला आयं नों थांथारदो थांनानै नोङो हजोंनो लाहैथारदो ओजों थानानै दालासै जाबाय जाय गावबुरा बुंदों जाय न'खर नों बेखौ इसोरनि निमाहा होबाय एकदम लायाखै आङो नोंनि बे गारबोनाय जारिमिननि बाथ्राखौसो नों बुंनाय जादोंना औ बिसोरखौ इनसाल नङा निन्दियाखै ओरैबायदि आं बा दा ओरैबायदि खुसिजों फैदों मारैथाय आसरित गोसोआव नोङो लायाखै गाज्रि मोनाखै आं आदसा दा गोसो गोथारै एसे गोबावनि उनाव नोङो खृष्टान जाखो आङो फैबायबो गावबुरा थिनहरबायबो सानसेनि उनावनो आं जाबाय आरो बिदि आरो दाथ' जोबोद मोजां बाथ्रा नों दा जिसुखौ मोनबाय नाजावबाय दा नोंनि फोथायनायाथ' बांनायनिफ्राय बांबाय न'खरैनो खृष्टान जाबायना न'खरै जायाखै बबेहाय दङ आं दा फैनानै रामफल बिलावहाय दंफैयो आरो दा रामफल बिल भारा ना निजा न'
जिनिसा गामि गोदान बायदि जाबाय आदा आदसा, गामिया गोदान आदसा, बायदि जाबाय मोजां बेजों माबानानै लोगोसे आं दा नोंनियाव बे माखासे गारबोनाय नोंनि फोरबोखौ मोननायाव माबादि नोंनि जिबनाव दुखु सैनाय जारिमिन दं औ फोरबो नोङो जाया इसोरखौ मोननायाव दुखु सैनांगोन आंनि मुङै सै खालामजागोन हाथि दावगोन मुगैजागोन बे समाव रंजारो बाज्ल' होनदों बे गासैखौबो गोसोआव दालासै इसोरनि मुङै फोरबोखौ मोननायाव गोबां जेरै माथाइनि बा बालाबनि जोङो फरायनानै बिनि फरायलांबा मोनो जिथामनिफ्राय जों बेनिखायनो दा नोङो बे इसोरनि मुङै दुखु सैनायफ्रा बोर होजाग्रा दा बेजों लोगोसे आं एसे नोङोथ' फोरबोखौ नाजावनायाव मालाबा नोङो बबेबा रिट्रिकफ्राव सोरनिबा रिट्रिकफ्राव बाहागो मोन्दोंमोन नामा एसे नोङो बुंनो हागोन नामा बबेबा रिट्रिकफ्राव आरो मोननानै माबादि नोङो साबसिन जिउआव मिथिनो मोनबावखो आङो ओरैबायदि जे खृष्टान लाजेननायनिफ्रायनो होनजायो जे खृष्टान लाजेननायनिफ्रायनो आङो माने जाय माबानि दारै मामोनलाय सराइबिलनि अरुननि दारै आङो नों आदा बिदा गेदेरनि आं नोंखौ सिनायामोन नों आदा बिदा गेदेरनि रिट्रिकआव थानानै ओरैबायदि आदानि बानजायनायखौ खोनानानै आंनि गोसो गोरबो एकदम साबसिन बुजिनो हानाय एकदम गावखौनो गाव हाबाब माने बुंनानै फोजोबनो हाया आरोखि आदा आं नोंखौ नोंनिफ्राय माखासे बोसोन मोननायखौ रिट्रिकआव थानानै गोसोआव गोजोननाय मोन्दों आरो बेजों लोगोसे गोबां रिट्रिक मोनबाय आंनि रिट्रिक मथा मथि नोंनि रिट्रिकखौ रानिं होनजायो इसोरनि बोसोन होनायफोरखौ नोङो गाबदोंमोन हाबाब आङो अबेबा समाव मोदै गबाबो आङो मथा मथि माहाबा गाबनो लाजियो मानसिखौ नुजानो गिना ओरै खालामनानै ओरै गलांबाबो आं ओरैल' खालामखोमायो आरो बे रोखोम जादों माने बेजों लोगोसे दा आङो दा जोबोर नों आंनि रिट्रिकआवबो मोनबाय आंबो नोंखौ लोगो मोनदों नोंगौ आरो दिनै नोङो गोदान समावनो इसोरा नोंखौ गोबां लामा दिन्थिदों नङाबाथ' खायसे बाप्तिस्मा मोननाय उनावबो बेबायदि रिट्रिकफोर मोना एबा बोसोनफोर मोना बेहायनो गोमालांफिनो बेनिखायनो रंजा बाजा खायसे नाजावो नाथाय जेरै रोदा सुथाबनो हानो हायै सान्दुंनि दुंनायजों जों अन्थाइआव रज'नाय बेगरा जेरै रानजोङो खायसे रंजा बाजा लाबाय उनाव दुखु जेंना निदानफोर जायोब्ला इसोरखौ बावो नाथाय नों दिनै इसोरखौ नों हाजार दुखु जेंना मोनब्लाबो नाथाय इसोरानो नोंखौ फैफिनगोन होननाया दा नोंनि मैखुनाव बासा लाबाय जिसुआ बेनो आरो नोंनि बे दा बेनिखायनो जेरावबो हामबाय होयो बेजों लोगोसे दा बे समाव आङो नोंनिफ्राय बे बोसोनफोरखौ मिथिनानै दिनै बिथांनि जिसुखौ मोननायाव माबोरै सैनाङा नोंथांमोना दिनै बिथांनि टेस्टिमनि बिथांजों मोगा मोगा लानानै नोंथांमोना गावनो मिथिबाय बेनिखायनो साफ्रोम आइ आफा बिनानावफोर इसोरखौ मोननायाव सैनांगोन आरो जोङो गोबांथार सैनि गेजेरजों आवगायलांबासो जोबनायाव जों इसोर रायजोखौ मोनगोन गोजोनथोंसै हामबाय हामबाय दाना नोंनो बेथ' बे आरोबाव दानि आरोबाव दे जोङो नोङो इसोरनि बोसोन